बारासो जाबायलै अखाया थान्दासो मोनदों दहाय गरमना आराम मोनबाय देन्जार अखा हाबाय नै Gaino. Bilang nih, ini gue screen nonton doai. Lalu ke Bodoland tuh देरहाबाय दा गोसोआव गोजोन मोनबाय माने दाख्लिनिफ्रायनो जोंनिया जेनबाय थानाय ओमफ्राय सापर्टारफ्राबो नै जोंबो एसे गोसो गाज्रि मोनोना ओमफ्राय दिनै माने गोसोखौ एसे आराम सान्थि मोनबाय आरो दिनै गोसोखौ एसे आराम सान्थि मोनबाय दा उरिस्साखौ जोंनि बड'लेण्ड एफसिआ फेजेननो हाबाय बड'लेण्ड एफसिआ जाहैबाय 2 गल ओमफ्राय उरिस्साया जाहैबाय 1 गल दा क्वालिफाइड जागोन ना जाला बेखौथ' मिथिथ'ला बेसेबां पइन्टजों जेनेबा लागोन दा नायसै क्वालिफाइड जाबायबाथ' मोजां खिन्थु जोंना बारा गल सोनो हायासैना दिनैसो खुनुरुखुम गरनै सोनो हाबाय ओमफ्राय अखा हाबाबो जोङो नायसोमथारबाय गोजोनथों बयनिसिमबो बाय बाय